नया बात नहीं है। नॉर्थ ईस्ट के बाहर हम लोग जाते हैं तो हम लोग को चिंकी चाइनीज बोला जाता है, ये नया बात नहीं है। के लोगों के लिए आप लोग टेक केयर नहीं कर सकते तो हम लोग को अलग ही देश दे दीजिए, हम लोग अपना टेक केयर हम लोग खुद ही कर लेंगे। खुलुमबाय नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। स' जोबोद इम्पर्टेन्ट मोनसे टपिक आं नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो नागिरदों। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायला। लोगोफोर थारैनो नोंथांमोना सोरबा मिथिदों बा सोरबा मिथियाखै जानांगौ, जिथु त्रिपुरानि सासे फरायसा उत्तराखन्ड दिहिरायाव बेखौ माने माखासे सोरबा दुथांफोरा गाज्रि बुनानै गाज्रि जोखोम खालामनानै हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो नाथाय बेखौ रैखा खालामनो हायासै, हस्पिटालाव रुंसारि जाबाय। दा बेखौ लानानै धरना खालामबाय थादों आरो एन्जेल चाकमा जाय बुथारजानाय बे स्टुडेन्टनि जास्टिस बा बिजिरनाय नागिरनानै धरना खालामबाय थादों। दा बेखौ लानानै नर्थ इस्टआव मोनसे बाथ्रा ओंखारदों आरो बे नर्थ इस्टनि माखासे स्टुडेन्टफोरा जायखिजाया जोंनि इन्डियानि आन्डारावब्लाबो फरायनो जाय जायगाफ्राव थाङो नाथाय रैखाथि गैया आरो जाय नर्थ इस्टनि जेसांखिनि इन्डिजिनियास पिपल बा ट्राइबेल हारिफोर दङ, ट्राइबेल फरायसाफोर दङ, बेसोरखौ जोंनि इन्डियानि आन्डारावनो जों इन्डियानि बा भारतारिब्लाबो जोंखौ भारतारि होननानै बुङा, जोङो चाइनिस होननानै मुगैयो, चाइनिस होननानै डाउन खालामो बा बेफोरबायदि माने चाइनिसजों जोंखौ रुजुयो होननानै माखासे त्रिपुरानि फरायसाफोरा बे अजदखौ माने फोरमायदों। आरो बेजों लोगोसे जितु बे रुंसारि जालांनाय एन्जेल चाकमा बेनि जिउमाखौ लानानै बा बिनि जानाय जाथायखौ लानानै नोंथांमोना बयबो सिनायखायो जानांगौ, नर्थ इस्टनि सासे त्रिपुरानि दैदेनगिरि जाय थामसानि दैदेनगिरि आरो बुबाग्रा होना प्रदीप मानेकिया देब बर्मन बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायदों। नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो, ससे स्टुडेन्ट आरो बुबाग्राया मा फोरमायदों नोंथांमोना एसे नायनानै लाग्रो। देखिए, ये जो हो रहा है नॉर्थ ईस्ट के लिए ये नया बात नहीं है। नॉर्थ ईस्ट के बाहर हम लोग जाते हैं तो हम लोग को चिंकी चाइनीज बोला जाता है, ये नया बात नहीं है। और जो आज एंजल चकमा मरा है, ये एंजल चकमा का मौत नहीं है, ये पूरा नॉर्थ ईस्ट के लोगों का मौत है ये। और उसके पहले भी तो बहुत सारे लोगों का वहाँ पे मौत हुआ है। नॉर्थ ईस्ट के बाहर बेंगलोर बोलिए, यहाँ पे कर्नाटका बोलिए, केरला बोलिए, बहुत सारी जगह में हो रहा है, दिल्ली में बोलिए, अत्याचार हो रहा है। मैं तो डायरेक्ट सेंट्रल गवर्नमेंट को बोलना चाहता हूं, अगर देखिए आप लोग नॉर्थ ईस्ट के लोगों को आप लोग मान सम्मान नहीं दे सकते, नॉर्थ ईस्ट के लोगों को आप लोग प्यार नहीं दे सकते, नॉर्थ ईस्ट के लोगों के लिए आप लोग टेक केयर नहीं कर सकते, तो हम लोग को अलग ही देश दे दीजिए, हम लोग अपना टेक केयर हम लोग खुद ही कर लेंगे। क्योंकि बहुत हो गया है, बहुत ही हो गया, ये तो ज्यादा ही हो गया। देखिए, इंसानियत का भी एक नाम होता है, ये इंसानियत के लिए कहाँ पे नाम रहा। हम लोग यहाँ पे नॉर्थ ईस्ट में जितने भी बाहर से लोग घूमने आते हैं, सबको हम लोग प्यार करते हैं, सबको आदर करते हैं। यहाँ पे जो बाहर नॉर्थ ईस्ट के बाहर जो नॉर्थ ईस्ट के लोगों के साथ जो किया जाता है वो हम लोग यहाँ पे हम लोग नहीं करते हैं, क्योंकि हम लोग का कल्चर ये सब नहीं है। तो इसीलिए मैं बोलता हूँ सेंट्रल गवर्नमेंट को, देखिए इसमें ये बहुत ही सीरियस है, बहुत पहले से ये चल रहा है, तो इसको बहुत अच्छे से देखना चाहिए। और जो आज एंजल चकमा का जो मौत हुआ है, ये पूरा नॉर्थ ईस्ट का मौत है, एंजल चकमा का मौत नहीं है। और मैं अपने स्टूडेंट फेडरेशन की तरफ से और बाकी जितने भी नॉर्थ ईस्ट के स्टूडेंट की फेडरेशन की तरफ से सब लोग हम मिलके इसके लिए हम लोग विरोध करते हैं। और जो भी यहाँ पे थे उनको पनिशमेंट जल्द से जल्द मिलना चाहिए और कोई छूटना नहीं चाहिए। मैं ये भारत सरकार से और इंडिया गवर्नमेंट के पास मैं ये दरखास्त करता हूँ। हेलो फ्रेंड्स, आज मैं आपको एंजल चाकमा के बारे थोड़ा कहना चाहता हूँ। हम सब जानते हैं और सबको दुख है कि आज एंजल चाकमा हमारे संग नहीं है, लेकिन मैं आपसे एक बड़ा बात कहना चाहता हूँ। ये आज एंजल चाकमा के संग हुआ है। लोगों ने उसको बेरहमी से मारा, लेकिन जिन लोगों ने मारा उनको मालूम नहीं था कि वो चाकमा है या तिपरासा है या गारो है या मैतेई कुकी है या नागा है, मीज़ो है, खासी गारो है। उन्होंने ये बेरहमी से इनको मारा क्योंकि इनको लगा कि वो नॉर्थ ईस्ट का है, हमसे अलग दिखता है, हमारे जैसे नहीं है। उनको लगा कि ये कर सकते हैं, इसके लिए उन्होंने किया। आज एंजल चाकमा के साथ ये हादसा हुआ, उसके परिवार के साथ ये हादसा हुआ। आज एंजल चाकमा वापस हमारे पास कभी नहीं आएगा, लेकिन उनका मृत्यु से हम कुछ सीख सकते हैं कि अब ये हम होने नहीं देंगे। इनफ इज इनफ।
अब हम इसको बर्दाश्त नहीं करेंगे। और इसको अगर आप चाहते हैं कि हम एक स्टैंड लें, तो आपको खुद खड़ा होना पड़ेगा। पॉलिटिशियंस आएंगे, जाएंगे, बोलेंगे, क्योंकि समय के साथ उनको कोई पोजीशन लेना है, लेकिन नया दिन आएगा और फिर सब भूल जाएंगे क्या हुआ। लेकिन हर दिन नॉर्थ ईस्ट का कोई स्टूडेंट सफर करता है when they are racially targeted, when they are laughed at, जब हमारा मजाक उड़ाया जाता है, हमारे खाने के बारे बोला जाता है, हमारा शक्ल कैसा है, हमारा कपड़ा क्या है, हम दिखने में कैसे हैं, कब तक हम ये बर्दाश्त करें। इसके लिए मैं आप सबको बोलता हूं कि आप भी विचार कीजिए। मैं बुबागरा अकेला फाइट तो करता हूं, लेकिन मैंने देखा है कि हम लोग भी कभी कभी कमज़ोर हैं। राजनीति के बहाने में हम बड़ा बड़ा बात करते हैं, लेकिन आज हम चाइना से फाइट करने के लिए तैयार हैं, लेकिन अगर हमारे ही देश के लोग हमें चाइनीज़ बुलाएंगे तो मनोबल तो टूटता है। और ये देश कभी भी ताकतवर नहीं होगा जब तक अपने ही लोगों के ऊपर वो हंसेंगे तो। सो लेट अस रिमाइंड एवरीवन that we will no longer tolerate being treated the way we have been treated. और ये तभी होगा जब आप, the younger generation, the young people, rise and stand up and speak in one voice. As one people, please remember that. मैं आपको फिर से रिक्वेस्ट करना चाहता हूँ कि YTF हमारे जो भी मेंबर्स हैं, आप लोग TISF, आप लोग निकलिए बाहर। और जो लोग बोलते थे कि चाकमा और त्रिपुरा अलग है, आज मालूम पड़ गया ना कि कोई अलग नहीं है, हम सब एक हैं। हमें लगा हम अलग हैं, लेकिन जो आज एंजल के संग हुआ है वो आपके साथ भी हो सकता है। ये बात को समझिए और निकलिए इन सॉलिडारिटी, इन सपोर्ट। बेलाइनो हामबाय, थैंक यू। थारैनो नोंथांमोना बुजिबाय फरायसाफोरा मा बुंखो आरो बुबाग्रा बिथाङा मा बुंखो। तो जाथाया उत्तराखंड देहरादून होननाय जायगायाव जादों। तो MBBS फरायनो थाहैदोंमोन जाहैदों। तो जाथायनि जाहोनानो जाहैदों बिथांमोना जिथु मार्केट खालामनो थांदोंमोन बा बजार खालामनो थांदोंमोन, गावसोरनि जानाय आदार बायदि माने बजार खालामनो थांदोंमोन जाहैदों, मार्केटाव थांदोंमोन, टाउनाव बेरायनो थांदोंमोन। तो बेहायनो माखासे दुथांफोरा बिसोरखौ सोंबाय आरो सोंनानै बिथांमोनखौ जाय सानैमोन बिसोरो, सासे जाहैबाय माइकेल चाकमा आरो जाय रुंसारि जानाय बियो जाहैबाय एंजेल चाकमा। तो सोंलायबाय थानायाव तो चाइनिज होननानै बुंनायाव तो माइकेलखौ चाइनिज होननानै सोंनायाव दा बिथांमोना बुंबाय जोंखौ मानो बेबायदि चाइनिज होनदों, जों चाइनिज नङा, जोंबोथ' इन्डियानि मानसि, जों इन्डियानि थागिबिसो, नाथाय जोंखौ चाइनिज होननाङा। दा बेफोरबायदि दान्थे बिदान्थे जालायनायावनो माखासे दुथांफोरा बिसोरखौ माने गाज्रि बुग्लिनानै माने देगाजों थुना होबाय दा एंजेल चाकमाखौ। दा बेफोरबायदि जाहैदों। तो अब्ला नोंथांमोना बुजिबाय जाथाया बोरै जादों, माने जोबोद दुखु गोनां, जोबोद सिरियास आरो बेफोरबायदिया। तो बेबायदि नर्थ इस्टनि ट्राइबेल स्टुडेन्टफोरखौ बेफोरबायदि खालामनाया सासेल' नङा, सिगांनिफ्रायनो जों गोबां खोनाबोबाय। दा गोबां माने बेफोरबायदि जाथाया जाबाय आरो जेब्ला जोङो नर्थ इस्टनि आउटआव थाङो, साउथआव थाङो, अब्ला गुबुननि दादागिरिफोरखौ जों नुनो मोनो आरो ओरैबायदि। तो जाय बिथांमोना MBBS खालामनो थांदोंमोन जा उत्तराखंड देहरादूनआव, दा बिथांमोना बेफोरबायदि जाहैबाय। दा बेखौ लानानै गोबांथार स्टुडेन्टफोरा, त्रिपुरानि स्टुडेन्टफोरा खुद्रिखांदों आरो दुखु मोनदों। आरो जिथु फरायसाफोरा बुंदों जुदि नर्थ इस्टआ इन्डियानि पार्ट जानानैब्लाबो जुदि नासयजायोब्ला सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ नर्थ इस्टआव आलादा रायजोखौनो खालामना हो नर्थ इस्टनि थाखाय, दा बेनो साबसिन जागोन। जुदि जोंखौ बेफोरबायदि नासयोब्ला जों इन्डियानि जानानै जोंखौ माने चाइनानि होननानै बेफोरबायदि रुजुयो। दा जायखौ दुथांफोरा बेफोरबायदि माने अबस्था खालामनाय, गाज्रि माने अलखद खालामनाय, दा बेफोरबायदि गाज्रि बुग्लिनानै रुंसारि खालामनाय, बिसोरखौ माने चाइनानि सन्देह खालामनानै बै दुथांफोरा बिसोरखौ माने बिदि गाज्रि थासारिखौ खालामदों आरो बुथारदों। दा बेफोरबायदि जाहैदों आरो जाथाया। दा बेफोरबायदिनो तो गोबां बाथ्राखौ नोंथांमोना बुजिनो मोनदों।
थ' जों जेब्ला साउथफोराव थाङो जोंनि गेजेरावबो जायो जोंखौ माने चाइनिसनि होननानै बेफोरबायदि माने रुजुयो आरो चाइनानि होननानै बुङो थ' जायखिजाया हिन्दी भाषिफोरानो जोंखौ चाइनानि होननानै बुङो जायफोरा ट्राइबेल जों ट्राइबेल इन्डिजिनियास पिपल जों नर्थ इस्टनि सुबुंफोरखौनो चाइनिस दा बेफोरबायदि रुजुयो दा बे गोबां माने साननो गोनां दा बेखौ लानानै गोबां धरनाफोर आरो जास्टिस नागिरगासिनो दङ दिनैसिमबो माने बिनि जास्टिस नागिरनानै धरना रेलि खालामगासिनो दं आरो थ' नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो लुबैयो मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथांमोना बिनि क्लियार माखासे बाथ्रा मिथिनो लुबैबावोबा आं नोंथांमोननो नेक्स्ट आपडेटआव होगोन नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमायहरदो